खुलुमबाय लोगोफोर आं नोंथांमोननो होनदों कि थामनायाव लिरखादों आं कि नोंथाङा मोसानो गोरों नामा मोसानायाव एक्सपार्ट नामा नोङो लोगोसेयैनो मोसानानै रां खामायनो गोसो नामा जुदि नोंथाङा जुदि मोसानानै रां खामायनो गोसोबा जोंनि जायगायाव थायाब्लानो गुबुन रायजोआव जुदि थानानै जुदि रां खामायनो जुदि गोसोब्ला बे भिडिअखौ सिगां खेबसे नायनानै नायग्रोदो बेनि उनाव नोंथाङा गुबुन जायगायाव थांनानै रां खामायनोबो हागोन जुदि नोंथाङा बे भिडिअखौ नायाबा खिन्थु नोंनि जिउआव ओरैबायदि मोनसे सम फैनो हागौ जायखौ नोङो माब्लाबाबो नोङो 100 बार जोनोम मोनब्लाबो आरो नों सुद्रायनो हानाय नङा दा बाथ्राया जाहैबाय लोगोफोर आं नोंथांमोननो खिन्थानायदों बे स्पेसियेलि बे भिडिअआ हिन्जावसाफोरनि थाखाय जागोन आरो नोंथांमोना जुदि गुबुन सोरखौबा जुदि मदद मोनजानो लुगैबा बे भिडिअखौहाय शेयार खालामनानै होनो हागोन आरोना मानोना बे भिडिअआ स्पेसियेलि मटिभेशननि थाखाय आं भिडिअखौ बानायनाय जादों बेनो जाहैबाय मा आङो सिगांसो सप्ता खनसे सिगांनिफ्राय आंनि चेनेलाव नोंथांमोना नुदों बर' एक्सट्रा चेनेल आरो लोगोसे बिटिआर इनफो स्ट'रि चेनेलावहाय मोनसे भिडिअ फैबाय थादों बेनो जाहैबाय मा बिहारनि काहानि दा बे बिहारनि थासारिया मा जानानै दं नोंथांमोना माने दा लास्टआव खिथागोन आङो दा बेनि सिगां आङो मोननैसो बाथ्रा बुंनायदों बेनो जाहैबाय मा नोंथाङाबो जुदि मोसानो गोरोंब्ला मोसानानै जुदि रां रुफा खामायनो गोसो जादोंब्ला आरो मासावनो 40-50 हाजार खामायनो होननानै गोसो दं नामा दा बेफोरबायदि बुंनायनि गोदै खुगानि रावाव नोंथाङाबो गोजावगोन नामा दिनै बिहारल' नङा बिहारनि अनगायैबो गुबुन गुबुन स्टेटफ्राव दिनै बेफोरबायदि खामानिया सोलियो होननानै आंनो गोबां ब्रादारमोनहा जायफोर बिदेशआव दंहैयो दा जायफोर दिनै मा होनना बुंदों बिहारावनो अन्ध्र प्रदेश मध्य प्रदेश चेन्नाइ बेंगालुरु बैफोरबायदियाव थानानै जायफोर बिदा गिदिरना दिनै गावनि न'खर संसारखौ दैदेननो थाखाय खामानि मावहैदों बा फंबायमोना खामानि मावहैदों बिनानाव बिब'मोना खामानि मावहैदों स' बिथांमोननिफ्राय आंनाव बुहुद फन फैबाय बुहुद आङो जे दिननिफ्राय बे भिडिअखौ होदों बेनिफ्राय आंनाव गोबां माने फन फैदों आंजों कन्टेक्ट खालामदों रायलायदों ओमफ्राय सोरबा आंथ' गासिबो फना आंना रेकर्डिं जायो नालाय आं रेकर्डिं खालामना लाजोबखायो ओमफ्राय आं रेकर्डिंखौ होनाय नङा आरो मानोना बिथांमोना माबा होआबा बोरै होनो हाथावा नङा अबेबा खोथा जायाना माने सेक्रेसि खोथाफोर थायो दा बेनिखायनो आं बे भिडिअखौ बानायनायनि मेन उद्देश्यआ बेसो जादों लोगोफोर जुदि नोंसोरबो जुदि बेफोरबायदि भुवा जेनेखि बाथ्रा बुंनानै नोंखौदि बिदेशआव लांगोन गोदै गिदिर लांनानै ओरैबायदि जायो मालाबा नोंनि न'नि मानसियानो नोंनो हरगोन जाय न'नि मानसिया सिगां थांग्रोदोंमोन बै जायगायाव मोसानो थांदोंमोन खामायनो आरो नोंखौ बे लेंहरगोन बिराद मोजां जायगाया फैदो मोसानो फैदो मोजांथार खिन्थु नों बेखौ साननानै नाय खेबसे एबा नों मालाबा सानफ्लांबो जानो हागौ कि नंमारगौ बाथ्राया बे आंनि न'खरनि मानसिथार बा आंनि मादै आंनि आब' आंनि आनैथार बे आंखौ बोरै थगायनो नों साननो हागौ खिन्थु नोंथिं मोनसे नङा बै जाय मानसिया नोंनो फन हरदों बेसादि प्रेसार होजादों जानो हागौ बेखौ प्रेसार होबाय थादों नारसिनबाय थादों नोङो मानसि लेंहरनांगौ लेंहराबा दिगदार दं नोङो नङाबा बेथ' फैसा होनांगोन नोङो दिगदार दं नों लेंहरथारनांगोन बेबायदि होनानै बेखौ प्रेसार होदों जानो हागौ ज' प्रेसार होजानायनि खाथिराव बियो दिनै बेनिखायनो नोंखौ सोरखौबा बा न'खरनि मानसिखौनो बियो माने थगायनानै लेंहरनो गोनां जानानै फैदों जानो हागौ खारनाव माबा मोनसे जायोब्लाबो जेन' नारसिननो हाया गुबुन मानसिखौ लेंहरबायोबाथ' दिगदार दङना दा न'खरनि मानसिया साबसिन जायो बेफोरबायदि आरो ओंखायनो दिनै बेफोरबायदि प्रल'गन होनानै लब दिन्थिनानै गुबुन बिदेशआव मोसानो थांनायनिफ्राय गोजानाव था बेवहाय हाबा जानाय हाबा जायैनि खोथा गैया जोंना जाहैबाय मा जों गावनि न'खरखौ दैदेननो थाखाय गावनि जिउखौ दैदेननो थाखाय रां रुफा खामायनो गोसो जानानैसो जों थांगोन ना बे जायगायावहाय दा बेवहाय जुदि नोङो मोनथिनांगोन कि गोबां मानसिफ्रा दिनै भुगिनांदों ओंखायनो आं बे भिडिअखौ बानायदों माबोरैबा जोंनि बर' लाइमोनफ्रा सेफ जायो दिनै बेफोरबायदि भुगिनांनाया जोंनि बर'ल' नङा होनना बुंदों गुबुन हारि माहारिफ्राबो बाहाय भुगिनानै दंफैयो आरो बावहाय नोङो मालाय जायगा नालाय जानला मोनला खालामनो हाया आरो मानो गावग्रा लायो बिसोरो नोंखौ धम होयो आरो नों जानला मोनलाबा थैगोनबो जानो हागौ बिदियाव गोबां जोंनि बर'फ्रा बिदेशआव थांनाय थैनायबो जों खोनादों भिडिअ जों गोबां भिडिअबो मोनबाय जों थैनाय स' बेफोरनि खाथियाव जानो हागौ गुफुर ओंखायनो जों जेन' गावनि जिउखौ गुबुननि आखायाव बोलि होनाङा गावनि जिउजों गुबुना जेन' गेलेजाया फुथुला बायदि बाहायजाया बेनि थाखायनो आं भिडिअखौ बानायदों मोसानो गोरों नों मोसानो रोङो नोंनि जायगायावनो था एबा बबेबा मोनसे स्कुलफोरबा बेलेग खोथा माबा मोनसे मा होनना बुंदों इनस्टिटिउटफ्रा बेलेग खोथा नङा होमबा मोसानो नों ट्रेनिं लानोबा बेलेग खोथा बे गुबुन बाथ्रा जागोन खिन्थु जोंनावदि ओरैबायदि बेफोरबायदि थासारि सोमजिगासिनो दङ जाय थासारिखौ नुयोब्ला बिखाया दोरफो माने गाबखाङो आरो बैफोरबायदि मानसिखौ मोनोबा आं खेबसे गोदोना हास्रिनो गोसो जायो आंना रागा जोंबाथाय जुदाथार रागा जोंबाथाय फुरा आं जे रागा सक्तियाव जुदि मोनफ्लांबायनांगौबा बैफोरबायदि मानसिखौ नायगोर आखाइ आथिं दानस'जोबनानै आं माबा खालामनो हायो आङो फोजोबनो हायो मानसिखौ नायगार आं जानला मोनला मानसि खिन्थु
जा ओरैनोबोथ' हानाय नङा खिन्थु बेफोरबायदि मानसिखौ नुयोब्ला गाव मालायनि जिउखौ लानानै गेलेग्रा मालायनि जिउखौ आनि थानि खालामग्रा मालायनि जिउजों गेलेनानै गावहा रां रुफा खामायग्रा बेफोरबायदि मानसिखौ जुदि मोनोबा ओरैबायदि जोंखायो आङो फुरा आं नायगोन बेखौ हाथारजोबनो हायो आंना रागा जोंबा जुदा ओंखायनो आं बुंनो नागिरदों नोंसोर बयबो अननानै गावनि जायगायावनो थानानै रां खामायनो नाजा दस्रा खामानि मावनानै नाजा मोसानायाबो माखासे माबा सिमाफोर थायो जाय जायगायाव थांनानै नोंखौ बाहायगोन नोंखौ बै जायगायाव थाबोनानै गुबुन सेंग्राफोरजों गोसो थोलायहोगोन बेनि गेजेराव बेजों हाबा जाहोनाय खालामगोन उनावहाय दावराव दावसि जागोन गारलायगोन माने डिभर्स होलायलायनाय जागोन बुहुद थासारि जोनोम जायो स' बिनिखायनो आंनि गोरबोनिफ्राय खावलायनाय आंनि गोरबोनिफ्राय खावलायनाय आं अननानै नोंसोर बयबो बेफोरबायदि दा गोजाव मानोना नोंनि न'खरनि मानसि बुंहरबाबो दा फोथाय गुबुन जायगायाव थांनानै माबा फेक्ट'रियाव मावनो होननानै सोरखौबा थगायनानै लेंहरो होनना बुंदों खिन्थु दस्रा खामानियावसो बाहायो स' बेफोरबायदिबो जायो बेनिखायनो बुजिनो नाजा सेस्था खालाम मोजाङै भिडिअफोरखौ नायगोन नाजा मानोना आजिखालि नोंसोरो बेफोरबायदि भिडिअखौ नाया जायनि फलाव दिनै नोंसोरो माने मा होनना बुङो सेफ मोना एबा मिथिया बिसोर थांनानै दिनै गाब्र'होयो नाथाय गाब्र'खांनानै सोमब्र'खांनानै जेबो लाब जाया बिनिखायनो एक्सटेन्ड जायाबानो बार सांगोर गुबुन जायगायाव मानोथो बुङो गोजाननि हाजोखौ मोजां नुहुरो होननाय बाथ्राया मा बे जायगायाव नोङो थांफ्लांबाय आरो नों फैफिननो हानांगौ गोब्राब आरो नों बैफोरबायदि जायगायाव नों गुबुननि जायगा जाबाय नालाय नोंनि बाथ्राखौ सोर खोनासंनो रावबोथ' खोनासङाना स' बे आरो बाथ्राया ओंखायनो आं गोरबोनिफ्राय खावलायदों नोंसोरो अननानै बयबो मोजाङै था आरो बेफोरबायदि बुहा बाथ्राफोराव दा गोजाव आरो गुबुन रायजोआव मोसानो दा थां बेखौनो आंनि गोरबोनिफ्राय खावलायबाय बिहाल' नङा गुबुन स्टेटफ्रावबो दा थां आरो आं खावलायदों नांगौबा नोंनि ओनसोलाव थानाय मोसा थेंक इउ